प्रमद बर'आ एक नाम्बार थगायसुला दै। फेरेंगा दिनै नोङो सासनाव दं जानो हागौ, पावाराव दं जानो हागौ, नाथाय रन्जन दैमारिनि जे केस फेरेंगानावबो बे केसा दङ। प्रमद बर'आ नाम्बार 1 थगायसुला आरो बेजों लोगोसे EM Ranjit बसुमतारिया फैबाय थानाय समाव जेब्ला पावारा जोबगोन अब्लानो बिथांनाबो रन्जन दैमारिनि बायदि केसा दङ, बिथाङाबो बारग'नाय नङा। नैबेबायदि बाथ्राखौ सोर बुंदों? गिलु बालु बाथ्राखौ बुंदों BPF नि दैदेनगिरि मालति रानी ब्रह्म। दा बिथांनि सोमोन्दै आङो मा बाथ्रा बुंदों दा दसे उनाव जोबनायहालागै आबुङै होनो थांगासिनो दङ। दा बेनि सोमोन्दैनो नोंथांमोननि गेजेराव सिगां सिगां मोनसे खौरांखौ फोसावग्रोनो गोसो जायो आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो स्किप खालामाजासे जोबजासे नायलांगोनखौ। गुबै खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थांनायनि सिगां सिगां मोनसे खौरांखौ आं फोसावग्रोनो सानो, जाय खौराङा जाहैबाय सुकुर आलि होनोब्ला नोंथांमोना हयथ' गोबाङानो मोनथिनो जानो हागौ, मानो होनब्ला बिथाङा गावसोरनि हारिनि जाय मुस्लिम हारिनि माखासे सर्ट भिडिअ'हाय कमेडि रल खालामो आरो बेजों लोगोसे समाव बिथाङा राजखान्थियावबो बाहागो लानायनि बाथ्रा बुंबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। दा मैयानि समावहाय मा जादों, बिथांनि मोनसे जाब्रबथाय जाय माने बिथांखौ मोनसे जायगायावहाय जिउ गैयै बायदि थासारियाव मोननो हादों होननानै गोबांथार ससियेल मिडिया बा निउस पर्टेलफोरनि गेजेरजों गोसारनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। नाथाय एक्सुवेलि बिथाङा मानो बेबायदि जादों, मा जानाय, नैबेनि सोमोन्दै निउसफोराव होदोंब्लाबो आबुङै बाथ्रा बुंनानै होआखै। जास्ट बिथांनि मोनसे जायगायाव जिथु गोग्लैनानै थानाय बिथांनि हुस गैयै बायदि थासारिखौ मोननानै डक्टरनिसिम लांनाय नैबेबायदि भिडिअखौल' क्लिप खालामनानै भाइरेल खालामनायखौ गोबां स्प्रेड खालामनायखौ नुनो मोननाय जादों। दा बिनि सोमोन्दै जाथाया मा जामारनाय आरो बिथाङा माबोरै बेबायदि जानो मोन्दों ना, बेबायदि बाथ्राखौ आबुङै खौरांखौ मोननो हायाखैब्लाबो जाय बिथांनि ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारनाय बेबायदि भिडिअखौ मोननो हानाय जादों। दा नोंथांमोना गोबाङानो नुदोंमोन जानो हागौ, जायनिफ्रा नुदों बे भिडिअखौ नुखाबायानो जानो हागौ। बिथाङा गोबां समावनो गोबां कमेडि बायदि रल खालामो हिसाबै, बाथ्रा बुङो हिसाबै बिथांखौ बयबोआनो सापर्ट खालामो। दा नैबे बेलायाव बिथाङा जिहेथु मोनसे गोब्राब थासारियाव दङब्लाबो आसा खालामो बिथाङा फ्राय मोजां देहा, गोग्गो देहा मोनफिनगोन। दा नाथाय नैबे भिडिअआ जास्ट ओरैनो एन्टारटेन ना मा हिसाबै भाइरेल जादों बेखौबो रोखायै बुंनो हाया दे, मानो होनबा जाथायखौ जाथारदों बायदि बुंदोंआनो जाय निउस पर्टेलफोरनि गेजेरजों नुनाय बायदिब्लाथ'। दानिया गुबै खौरां बायदि नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायनो लादों, BPF नि आइजो दैदेनगिरि मालति रानी ब्रह्मआ प्रमद बर'खौ नाम्बार 1 थगायसुला आरो बेजों लोगोसे NDB फोरखौ दासिमाव जेलनिफ्राय बख'नो हायैयाव माब्रै फिस फैनो हाखो, गोजोना बेनो जाबाय नामा, बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। आरो बेजों लोगोसेनो प्लास रन्जित बरगयारि बिथांखौबो माखासे सोंखारिनानै बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोननाय जादों, जाय बाथ्रायाव बिथाङा बुंनाय बायदिब्ला जेब्लासिम बिथांनि पावारा जोबगोन अब्लानो बिथाङाबो रन्जन दैमारिनि बायदि मोनसे केसा दङ, जाय बिथाङा पावारा जोबनायनि उनाव बिथाङाबो फिन गनाय नङा, नैबेबायदि बाथ्राखौ बुंदों। दा जोंनि राजखान्थिगिरिफोरनि गेजेरावहाय बेबायदिनोसैना, जोंना गुबुन हारिया जिहेथु राजखान्थिजों डेभेलप लाबोनो सानो, डेभेलप लाबोयो, नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय गोबांथार समाव गोबां राजखान्थिनि बेले बेजे दाङा बाजि गावजों गाव बाथ्रा दान्थेलायनायखौ जोङो नुबाय थानो मोननाय जायो। दा नैबेबायदि बेलायाव आङो सोरबा सोरखौबा टारगेट खालामनानै सोरखौबा जाज खालामनानै बाथ्रा बुंनाय नङा। जोंनि बर' हारिनि जाय राजखान्थिनि बाथ्रा बेयो जोंनि बर' हारिफोरनि गेजेरावहाय गोबांथार माने गिख्रंथाव महर लाबाय। दा नैबे बाथ्रायावहाय आङो सोरबा सोरखौबा थोंजोङै थांखिनानै बुङाखै दे, मानो होनोब्ला सोरबा दैदेनगिरिफोरखौ पार्सनेलि जाज खालामनानै बाथ्रा बुङोब्ला बेवहाय जायफोरा बाथ्रा बुंग्रा गोरोन्थि गोनां जायो। प्रमद बर'आ एक नाम्बार थगायसुला दै, थगायनायनि बादै जेबो गैया। गोदै गोदै बुङो बिराद सान्थि बले, सान्थि जाथारबायनो। ए NDB फोरखौ जेलाव सोनानै दोननो हानायानो सान्थि नामा? फेरेंगा लाजियाखै? फेरेंगा दिनै नोङो सासनाव दं जानो हागौ, पावाराव दं जानो हागौ, नाथाय रन्जन दैमारिनि जे केस फेरेंगानावबो बे केसा दङ। पावार गैयै लोगो लोगो फेरेंगाबो थानांगोनबो जुदि नैबे आयेनखौ बिथांमोना क्लियार खालामना लायाबा। रन्जन दैमारि आरो माखासे जेलाव थानायफोरखौ जुदि जोहोलावफोरखौ जुदि बख'नो हायाब्ला गावबो जायाथ'। दिनै गोहो दं होननानै जायखौ नों गाज्रि गाज्रि सोरखौबा खिगौबा सोरखौबा खांख्राइ सोरखौबा माबा माबि होननानै बुङोबा जागोन नामा, अपमान होबा जागोन नामा? गावनि बाथ्रा माखौ बुंदों, गाव सोरमोन? बे जुदि नंगुबै NDB ब्ला NDB नि बाथ्राखौ सिन्था खालामनांगौमोन।